थांनाय 24 जानुवारि खालि कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय रङिया बर' बिजों गोजौ फरायसालियाव खुंगा 24थि गोथार बाथौ सानखौ फालिनाय जायो। हारिनि जों सिनायथिखौ जों गुबुननि सिगाङाव जोङो फोरमायथियो। बे धोरोमानो जोंनि बर'नि बे धोरोमनि गेजेरजोंनो जोङो बे फोरबोखौ फालिनानै जोङो गासैबो गुबुननि सिगाङाव जों फोरमायथिनो हानांगोन जे बुहुमाव जोंबो जे मोनसे बाथौ धोरोमनि मानसि दङ बेयाव बे बुहुमाव बेखौ जोङो गुबुननि सिगाङाव फोरमायनो हानांगोन गासैबो लोगो नांनानै। दा बेखौनो बुंनानै आङो दिनैनि बे फासिलाथि थांनाय खामानिखौ फोजोबबाय।